बेराय बाथौ आंनि बे जिरायजेननाय जागायनायखौ बोर सारस्रिदो आफा आंनि बे जिरायनाय जायगाफोरखौ आफा बोराइ बाथौ नोंलाय गोथार खालामदो नोंनो सोरजि हरदों बार हा दै अर बेनो जाबाय नों आफा बेनो नामा नोंनि महरा आफा बोराइ बाथौ बेनो नामा नोंनि बे महराला बार हा दै अर नोंनि महरालाय आफा बेनो नामा जिरायनाय जायगाखौ गोथार खालामदो आफा जिरायनाय जायगाखौ गोथार खालामदो खुदै गारनाय गुंग्राय गारनाय नों आफा गोथार खालामदो नों आंनि बे खाथिना नार्जारिनि जिरायनाय जायगाखौ गोथार खालामदो गोथार खालामदो दहा बे समाव गोथार फुंबिलिनि गोजोन हामग्लायनायखौ बाथौ बिबुंसार नायगिरि गासैनिबोसिम जों हामग्लायनाय जासिहरबाय थाबाय बे गोजोन फुंबिलि समावनो गासैबो बाथौ बिबुंसार नायगिरि बिथांमोननिसिम जों मोनसे दुखुनांथाव रादाब हरनो नागिरदों आरो जोंनि मोनफ्रोमबो नुथायखौ जोंनि दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंबाय थानाय जादों गोजोनथाव खोथाया बेनो काशीनाथ नार्जारि बगिजुलि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथाङा सफैनो हादों आथिखालाव बिथाङा ढेकियाजुलि रेलवे स्टेशनाव थायो दिनै बे समाव बिथाङा 59थि बर' थुनलाइ आफादनि बे गेवलां मेलनि बे हाथाइसालियाव दंफैयो आरो बे हाथाइसालियाव जों बिथांखौ लोगो मोन्दों आरो बिथांखौ लोगो मोननानै जोङो बाथौ बिबुंसारनिफ्राय मोननैसो रादाब मोननो नागिरदों आरो लानो नागिरदों बे समावहाय दुखुथिया बिथाङा गाव मेगन फारनै गैया अब्लाबो बिथाङा गोबां बाथौ आर'ज खननानै गावनि सोलिनायनि थाखाय बेबायदि जायगा जायगा जिरायनानै बाथौनि आर'जनि मेहेरगोनां आर'ज खननानै मुंदांखा जानो हादों बिथाङानो जाबाय काशीनाथ नार्जारि जों बिथांखौ दसे सम एसे बाथ्रा लानो नागिरदों नोंथांनि मुङा काशीनाथ नार्जारि नोंथाङा मालानिफ्राय बेबायदि बाथौ आर'ज खननानै बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बाहागो लानो हायामोन माने एसे उन्दैनिफ्राय बाथौ मन्दिराव आर'जआव थाफा थाफा दौरिफोरजों बगाजुलियाव थानायाव एसे हालांदों आरो नोंथाङा आथिखालाव न'खरनि बाय बाहागि सोर सोर दङ बिदा फंबाया दंबाबो एसे सोयि बायदि खालामबाय मानोना आवगोल हिनजाव लायै समाव अनोमोन ओमफ्राय दा हिनजाव लानायनिफ्राय दा सोयि खालामनानै दं आरो आं बेखौनो बुंबाय नोंथाङा गथ' गथाय बेबायदि फरियाल दंना गैया गैया जिहेतुके नोंथाङा आथिखालाव बेबायदि फारनै मेगन गैयाब्लाबो नोंथाङा गाव सोलिनो थाखाय जाबायदि मोनसे राहा लामा लादों बे राहा लामायानो जाबाय नोंथाङा बाथौ आर'जनि आरो बेबायदि गिटार दामनानै नोंथाङा गोबां बाथौ आर'ज खनबाय थादों नोंथाङा गावखौनो बे बाथौ आर'जनि गेजेरजों बा बाथौ धोरोमनि सायावहाय बा बर' सुबुंनि गेजेराव माबायदि मोजां खौरां हरनो नागिरदों जोंनि बाथौ रादाबनि गेजेरजों बिबुंसारनि गेजेरजों आङो मोजाङै मोजां हरनो सानदों आरो
दा बर'नि गोसोनि मेगनफ्रा गेवथों आरो बड'लेण्डनि सावरायनायाबो गथा जाफुंथों आं बिनि थाखाय हरदों। नोंथाङा जिहेतु बे गिटारखौ दामदों बहाबा सोलोंदोंमोन ना नोंथाङा गावनि सोरजिथायनिफ्रायनो गाव गोसो जानानै दामनो हादोंमोन? आङो जाबाबो जायाबाबो आंनि आखाइजों सोलोंबाय थानानै रोंदों, रावबो गुरु गैया। आदसा नोंथाङा बेबायदि खामानि मावनायाव एबा आर'ज खन्नायाव बेबायदि जिरायनायाव सोरबा माबाफोर नोंथांखौ उसुबिदा होयो नामा? होयो होनाया, ओइ बलामजरा गसाइगाव संकस खाथियाव खृष्टान समाजनि मानसिफ्रा बिराद थाबथा होयो, माने मेगना ओरैनोसो खालामफ्लादों होननानै खोथा बुङो आरो आं दा बेयावनो दुखु नांनानै गाबनानै दङ गोसोआव। नोंथाङा जिहेतुके नोंथांनि दुखुथिया नुनानै गरसे गरनै सोरबा बरायो, बे बरायनाय फैसाफोरखौ सोरबा आखाइ हान्जावफ्लायो नामा? सोरबा मबाइलाबो 15 खान जाबाय, बङालिफ्रा स्टेसनाव उन्दुब्ला खावो, आदिबासि बङालि सेंग्राफ्रा खावो आरो। बिथाङा जोबोद दुखुजों फोरमायदों बिथांनि गावनि गोसोनि जिउ थासान्दियाव जाखिनि दुखु खस्थ' खालामनानै बाथौ आर'ज खन्नानै गिटार दामनानै गावनि उदैखौ फाहामनो थाखाय, गाव थांना थानो थाखाय जा मोनसे जिउ राहा लामा लादों, बेखौ जोंनि बाथौ बिबुंसार नायगिरि गासैबो मोनदांनो हादों बा नुनो मोन्दों। दिनै 50 कोटि बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारियाव फैनानै बिथाङा गावनि खुगाजों होनदों जे आंनि बिनानै मोननाय रांखावरिखौ सोलो लानानै खायसेया आखाइ आनजावो, बेबायदिनो माखासे मबाइल लादोंमोन, बेखौबो खावना लादों। जोबोद दुखुथियाब्लाबो बिथाङा दिनै मोजाङै थांनानै दङ आरो बिथाङा अरायसम दहाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे आं मोजाङै थांना थाथों बा आंनि जिउआ मोजां थाथों, बा आफा बोराइखौ बिथाङा आर'ज गाबदों जे आंखौ रावबो दुखुथियाखौ जाहाथे बे खैफोदनि लामायाव लाङाथों। ओंखायनो बिथाङा आफा बोराइ बाथौ इसोर गाबनानै जोंनि बाथौ बिबुंसारावहाय जिखिनि रादाब हरदों, बेनि थाखाय जों बिथां काशिनाथ नार्जारिसिम जोंनि बाथौ बिबुंसार जानो अराय सिबिनाय हास्थायनाय आरो बिथांनि मोजांखौ हास्थायनानै जोंनि मोगा मोगि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।